खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सानसेनि सिगां एनएलएबि आफादनि सा 186 सोद्रोमाफोरा गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव आसाम सोरखारनि सिगाङाव गावसोरखौ गथायनानै 2 लाख रांखौ आजावना लानायखौ खोनानो मोन्दोंमोन। दा बेनि सायावनो उदालगुरि सनाय डिजिगनेटेड केम्पआव एनएलएबि आफादनि बि सुखाङा खौरांगिरि मेल लादों। बिथाङा फोसावनाय बादिब्ला आसाम सोरखारा होनाय 2 लाख रांखौ एनएलएबि आफादनिफ्राय डिस्चार्ज एबा आफादनिफ्राय दिहुनजानाय सोद्रोमाफोरा गावखौ आसाम सोरखारनो गथायनानै आजावनानै लादों। एनएलएबि आफादनिफ्राय सानैसो दैदेनगिरिफोरखौ डिस्चार्ज खालामनायाव बिथांमोनजों सा 56 सो एनएलएबिनि सोद्रोमाफोरा थांफादों। दा बिथांमोनानो गावसोरखौ आसाम सोरखारनो गथायनानै 2 लाख रां लादों। नाथाय सा 186 एनएलएबिनि सोद्रोमाफोरा गावसोरखौ गथायदों बुंनाय बाथ्राया नंखाय। सा 56 सोल' एनएलएबिनि डिस्चार्ज होजानाय सोद्रोमाफोराल' बाहागो लादों आरो आद्रा गुबुनफोरा जानो हागौ ओरैनो बेकार थानाय लाइमोनफोरखौ लांनानै दिन्थिफ्लादों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला सा 0 जनल' एनएलएबिनि सोद्रोमाफोरा बे रांखौ मोननो हादों होननानै मिथिहोदों बिथां बि सुखाङा। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावोदि जाय बिथांमोना 2 लाख रांखौ मोननो हाबाय बिथांमोना समाजाव समानै गोरोबफानानै बर' माहारि दाफुंनाय आरो समाजनि जौगानायाव मोजाङै बाहागो लाना खामानि मावलांथों आरो जौगानो हाथों। बिथाङा बिटिआरनि सिमाया गहपुरसिम बारायनायनि सायावबो बुंथियो दि दिनैसिम माखासे दैदेनगिरिफोरा बिटिआरनि सिमाखौ बारायबाय होननानै खुगायावल' बुंबाय थायो, नाथाय बिनि जेबो सोरखारनिफ्राय नटिफिकेसनानो फैयाखै। अब्ला माबोरैथो बारायखो? बिटिआर गोरोबथानि दफा बादि दिनै बर'फोरा हारि उदांस्रियाव जिउ बाउसोमनानै मुंख्लं जानाय 6,000निख्रुइबो बांसिन नखरफोरनो आसाम सोरखार आरो भारत सोरखारा अनसुंथाइ होगोन होननाया मावफुंजायाखै। एक्स-इन बे मावथिफोरनो बिटिआर दफानि बादियै आर्मि, पुलिस आरो पेरामिलिटारि बायदियाव साख्रि होगोन बुंनायाबो मावफुंजायाखै। खोथाल' होबाय थानायखौ नुनो मोनो माखासे स्वार्थनि थाखाय, नाथाय मोगथाङाव जेबो गैया। बड'फानि सिमां आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय अखा सान्दुं बर' बिमाफोरा ओंखाम दै गांनानै राजा लामा रेल लामा जथेबोदोंमोन। बर' रायजो बिमाफोरनि बेफोरबादि सोमावसारनायखौ जों 2 लाख रांजों बायजाया होननानै बिथां बि सुखाङा बुंथियो। जेब्लासिम बर' माहारिनि सिमांफोरा जाफुंजोबा अब्लासिम एनएलएबि आफादा अराय हारिनि खामानि मावनो थाखाय थाबाय थागोन होननानै बेफोरबादि माखासे गोनां बाथ्राफोर बुंथिनानै होदों बिथाङा। भारत हादोरा आरोबाव जारिमिन सोरजिनो हाबावबाय। भारत हादोरनि अख्रां नायबिजिरसंग्रा आफाद इसर'आ थांनाय दान मोनसेनि सिगां चन्द्रयान-3 खौ अखाफोरनि सा मिरुआव बाख्लायहोनो हानानै बुहुमनि मादावनो गिबिसिन अखाफोरनि सा मिरुआव सौहैनो हानाय हादोर जानो हादोंमोन। बेजों लोगोसे साननैसोनि सिगांसो सूर्यानखौबो सानखौ नायबिजिरनो थाखाय सानफारसे इसर'आ दैथायहरना जाफुंसार जानो हादोंमोन। बेबायदिनो दा भारत हादोरा जारिमिन सोरजिनो हाबावबाय। भारत हादोरनि गिबिसिन अख्रांसिम मानसि थांनानै स्पेस स्टेशनाव थाहैनो हानाय गगनयाननि गिबि आनजाद नायनाय जाफुंसार जानो हायो। मैया फुंबिलिनि 8:45 रिंगायाव बे गगनयानखौ आनजाद नायनो लाहार फाहार खालामनाय जादोंमोन, नाथाय माखासे टेकनिकेल इररनि थाखाय समखौ एसे फावसायनानै फुंबिलिनि 10 रिंगायाव आनजादखौ नायनाय जायो आरो आनजादाव जाफुंसार जानो हादों। खमैबो 8 मिनिट अख्रां सायाव आनजाद नायनानै जाफुंसार जायो। मख'नो गोनांदि भारत हादोरा 2040 मायथाइसिम अख्रांमायाव स्पेस स्टेशन बानायनो थांखि लादों। बेखायनो 2040 मायथाइनि सिगां स्पेस स्टेशनसिम मानसि थांनो हानाय बायदियै बे गगनयानखौ आनजाद नायनाय जादों। बेबायदिनो 2025 मायथाइयाव अख्रांसिम रभार हरनानै आनजाद नायनाय जागोन आरो 2040 मायथाइयाव अख्रांसिम भारत हादोरा गिबिसिन मानसि दैथायहरनाय जागोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि मैयानि बे गगनयानखौ अन्ध्र प्रदेशनि श्रीहट्टीआव थानाय सतीश धवन स्पेस सेन्टारनिफ्राय लन्च खालामनाय जादोंमोन। बिपिएफ दोलोआ पर्बत जरा टिपकाइनि बिपिएफ मावखुलियाव दोलोनि मावथि सोद्रोमाफोरखौ लानानै मैयानि समाव मोनसे सावरायमेल लानाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो 1 नं पर्बत जरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ खेंफोरथि होदों। बिथांनि बादिब्ला आथिखाल प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा आरो बिटिआर गोजोन गोरोबथाया प्रमोद बर' बिथाङा गाव हारसिंनो साननानै बानायनाय गोरोबथासो आरो बिटिसि गोरोबथाखौ हाग्रामा महिलारि बिथाङा गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय लाबोनाय गोजोन गोरोबथा होननानै बुङो। बिथांनि बुंनायनि गुबै ओंथियानो जादों 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि जानानै थांनाय बिटिआर
गोजोन गोरोबथाया मुङावल'सो एनडिबिनि मोनब्रै फेक्सन एबसु आरो इउबिपिजों जादोंब्लाबो नाथाय बे गोरोबथाया प्रमद बर' बिथांनि सार्थनि थाखायल' बानायनाय गोरोबथासो आरो 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारखालि हाग्रामा महिलारि बिथांनि बिएलटिजों जानाय गोरोबथायासो बिटिसिनि गासैबो रायजो राजाफोरनि दारै जानाय गोरोबथा। बेयाव रावनिबो निजा सार्थ गैया। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावोदि दासान्दि पर्बत जरायाव बिपिएफ दोलोआ गोख्रों गोहो गोनां जाबाय। बे ओनसोलाव बिपिएफ दोलोखौ गुबुन दोलोफोरा फेजेननो हानाय गोहो गैला आरो माखासे बेबादिनो गोख्रों अजद दिखाङो बिथां एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ। आसाम पुलिसनि थाखाय मोनसे लाजिथावना खामानि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता पुलिस थानानि असि कबिन्द राभाया आसाम सोरखारनि रां जाख्ल'ग्रा बिफानजों हमजानो गिनानै गावनि पुलिस इउनिफर्मखौ खुनानै थानानिफ्राय खारखोमा लांदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला रौता थानानि असि बिथांनि बेरेखा सिगांनिफ्रायनो गोबां रां जाख्ल'नायनि अजद दंखायोमोन। बेबादिनो मैया आसाम सोरखारनि रां जाख्ल'नाय हमग्रा मावथिफोरा बिथां असि कबिन्द राभाखौ हमनो फैनायखौ मोनथिनानै बिथाङा गावनि इउनिफर्मखौ खुनानै पुलिस थानानिफ्राय खारखोमा लाङो। दा बिथाङा घुस लानाय रांखौबो जाख्ल'ग्रा बिफाना मोननो हाबाय होननानै मिन्थिहोदों नाथाय बिथां असिखौ हमनो हाथ'वाखै। बे जाथायनि सायाव आसाम सोरखारनि रां जाख्ल'नाय हमग्रा बिफाननि मावथिफोरा खौरां बिजोङाव जेबो फोरमायथ'नाय जाथ'वाखै होननानै मिन्थिहोदों। बिटिआर सोरखारनि सायाव मुंख्लं नखरफोरा गोख्रों खेंफोरथि होदों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला एबसुआ बड'लेण्ड सोमावसारनाय समाव उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा एबसुनिफ्राय मुंख्लं नखरनो सार्टिफिकेट होदोंमोन नाथाय दिनै बे सार्टिफिकेटआ जेबो मुलाम्फा गैया। प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनाय समाव मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरनो अनसुंथाइ होगोन नङाब्ला साव मोनगोन होनना बुंदोंमोन। नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा गादि मोननानै मुंख्लं नखरखौ बावगारबाय नामा होननानै सोंथि खालामो बिथांमोना बुंनाय बादिब्ला बिटिआर गोजोन गोरोबथानि दारै मुंख्लं नखरफोरनो आसाम सोरखार आरो मिरु सोरखारा 5 लाख रांहै होगोन होनना लिरनाय दंखायोमोन नाथाय दिनै बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर बारलांबाय थेवबो मुंख्लं नखरफोरा अनसुंथाइखौ सोरखारनिफ्राय मोननो हाफुङाखै। आथिखाल बिटिसि सोरखारनि दैदेनगिरिफोरा राजखान्थियारि मुलाम्फानि थाखायल' मुंख्लं नखरनि अनसुंथाइखौ थाबैनो होनाय जागोन होननानै इसारा होना दिनो नाथाय मोगथाङाव जेबो मावफुङाखै। बिटिआर सोरखारनिफ्राय मुंख्लं नखरफोरनि मुं फारिलाइखौ बिब्लाबो मोनैलाय गोजौ बिजिरसालियाव आरटिआइ होनानैसो मोननो हादों। मुं फारिलाइयाव गासै 2626 मुंख्लं नखरनि सुबुंफोर दं होननानै मिन्थिनो हादों। बिनिनो गासै बाक्सा जिल्लायाव 468 मुंख्लं नखर दं होननानै बिथांमोना फोरमायदों। बिटिआर सोरखारा खोथा होनानै जबानखौ लाखिनो हाया आरो बिटिआर सोरखारा खुगायावल' बिटिआर गोरोबथाया मुंख्लंफोरनि दारै जादों होननानै बुङो नाथाय थारैनो मुंख्लंफोरनि दारै जामारदोंब्ला दिनैसिमबो मानो अनसुंथाइखौ होनो हाया होननानै गोख्रों रावजों बिटिआर सोरखारखौ सोंखारियो बिथांमोना आरो थाबैनो मुंख्लं नखरनो 5 लाख रां अनसुंथाइखौ होनो नांगौ होननानै दाबि दैखाङो। इजराइल आरो हामासनि गेजेराव जानाय दावहानिफ्राय गोजोनथाव बाथ्रा। थांनाय 7 अक्ट'बर खालारखालि उदखारि आफाद हामासआ इजराइल हादोराव 5000 रकेट गावहरनानै गाग्लोबहरदोंमोन। इजराइलनि सिङाव हाबबोनानै खमैबो 200निख्रुइबो बांसिन इजराइलनि थागिबिफोरजों लोगोसे गुबुन हादोरनिबो थागिबिफोर दंफायोमोन। बिनि मादावनो आमेरिका हादोरनि थागिबि दङमोन। दा उदखारि हामासआ 2 आमेरिकानि थागिबि आइजोखौ हगारनानै होयो। हगारना होजानाय 2 आइजोफोरनि मुंफोरानो जादों जुडिथ रानन आरो नेटली रानन। बिसोर 2खौ बिमा आरो फिसाजो होननानै मिन्थिनो हादों। बिसोर 2खौ हगारना होनायनि उनाव उदखारि हामासआ बुङो दि सुबुं अनसायथिनि थाखाय बिसोर 2खौ हगारनानै होनाय जादों होनना। बिसोरखौ हगारना होनो थाखाय काटार हादोरा हामासजों सावरायलायनाय जादोंमोन। जथाय हादोर आमेरिकानि हादोरगिरि ज' बाइडेना बिसोर 2खौ हगारना होनायनि थाखाय गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आरो बिसोर 2जों जानबुंनि गेजेरजों रायज्लायना खौरां लादों होननानै मिन्थिदों। फोरमायनाय बादिब्ला बिसोरखौ 7 अक्ट'बर खालारखालिनो लांखारदोंमोन आरो बिसोर 2खौनो मैया गिबिसिन हामासआ हगारनानै होदों। फिलिस्तिन हादोरनि रैखागिरिनि बुंनाय बादिब्ला दिनैसिम बे दावहायाव इजराइलनि एयार स्ट्राइकआव 4000निख्रुइबो बांसिन फिलिस्तिनी सुबुंफोरा थैबाय आरो इजराइल हादोरनि 1400नि बांसिन सुबुंफोरा हामासनि रकेटजों थैबाय। दा बे दावहाया जोबनायखौ बिथांमोनाबो हास्थायदों।
क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइ बन्दरनि हाथायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ दुर्गा बिमानि बावसालियाव नुजाथिहैदों। बिथांजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारियाबो दंफायोमोन। मैयानि बे हाबाफारियावनो प्रमद बर' बिथाङा परबतजरा ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां फोसावो। परबतजरा ओनसोलाव गोग्लैसोना थानाय माखासे लामा, कालभार आरो दालांफोरखौ बिटिआर सोरखारा 10 कौटि रां बाहायनानै फाहामफिनथाय खालामनानै होगोन होननानै फोसावनानै होदों आरो गोथार आइ बिमा दुर्गाया गासैबो सुबुं माहारिनि थाखाय मोजां बोर सारस्रि हरो बेखौ आरज खालामो होननानै फोरमायदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।